Ini dah dalang ke jauh ke mana first time. Guys, kita back to home. Karena ini kita bosan karena kasih ni dia. Gulikun. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बिबार अफिसाव दिनै खनसे गोसो गोथारै बरायनानै लाफिननाय जाबाय आरोना बेसेबा गोबाव जाबायमोन नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोया दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था इन्ट्रेस्ट खालाम जों दा अबाय दंफैयो आं नोंसोरनो एसे उनाव देखायगोन आरोना लोगोफोर एकदमबारे नै बेसेबा गुवार लांदां जायगायावसो दंफैयो जोङो दा नोंसोरनो आं बे केमेराजों देखायलांगासिनो दा नायलांबाय थादो बबे जायगायाव दंफैयो जोङो नायलांबाय था भिडिअखौ नुबायना लोगोफोर नै फुरा हिबि जानानै दं आरोना नै जायगाया दा दाख्लैनि बोसोर गोदान जाबायना दाख्लै बिफां लाइफांफ्रा फुरा गोथां खिलिजोब्बाय आरो नै बेसेबांबा गुवार दैलाम बारियावसो दंफैयो दा आरोना जों दा भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि जादों नोंथांमोना खिन्थाहरदो बैसागु सोर बेसेबां रंजाखो आंथ' रंजानो मोनाखै नोंथांमोना सोर बेसेबां रंजाखो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो जों दा नैबे दालांखौ नायनो फैदों आरोना लोगोफोर एसे उनाव नोंसोरनो देखायगोन आइफवालि ब्रिज बेखौ जों नायनो फैदों आरोना लोगोफोर दा नोंसोरनो दसे उनाव देखायगोन दा भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर नै सोर मा खबर जानानै दङ खिन्थाहरलायदो बिराद दैलाम गोजा ना लोगोफोर माने बियो दैलांबाथाय लोमजोबो आरोना बाव दै गासिबो नै एबार बोथोरा सफैलायबाय खिन्थु एबार लोमलाय नोंना खोमा माने बे दालां प्रटेक्ट होबायना हा खोथेबाय लोगोफोर बै गोजौआव दा नोंसोर दसे उनाव देखायबाय थागोन आं माबायदि बानायगासिनो दं बानायनायखौथ' अबाय नुनो दादा हनै बानायनाय नंला नालाय मोनाबाय नालाय बेलासि यानि मोसागासिनो माने जों दा फुरा इन्ट्रेस्ट खालामदों आरोना थान्दा दाथ' बोथोरा गरम बोथोर नालाय नै ओरैजाय एसे फट' खेबलागासिनो ओरै सासे थाबायदों नै बबसा जोंना मा नाममोनलाय नोंना बिदि आरोखि बेयो नै ओरै भिडिअ खालामदों ओमफ्राय जोंना थाबायगासिनो आरोना लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ नै जों दा एकदमबारे बाव दंफैयो आरोना बेसेबा गुवार जायगा नै A few moments later जों दा मोनफैबाय लोगोफोर नै मोनफैबाय गाखोनोसै नै जों दा दालां गोजौआव गाखोबाय आरोना फार्स्ट टाइम गाखोजेनबाय फुरा भिउआव मोनफैबाय नै भिउआव गोजौआव गाखोबाय नुबाय दा नोंसोरनि नायलांबाय दा इन्ट्रेस्ट ला दालां नायनोबा दालां गोलाव मेकिं दा बानायगासिनो आरोना बिराद मोजां बार बारदों दुब्लिबारियाव अरे कहना क्या चाहते हो दुब्लि नायनो दैलाम बारियाव बिराद मोजां बार बारदों जेने दालाङा उनाव दं गाखोनो र' गोजौआव दसे गोजौआव गाखोनानै आं नोंसोरनो देखायनो आं खनसे ब्लग खालामखांखाबायबा होमबाबो दिनै बेरायनो फैबाय नालाय दा साबसिन जाबाय नालाय लोगोफोर नोंसोरनो ब्लग बानायबाय ना मोनसे गोदान भिडिअ लाना फैफिनलायबाय ना गाखोग्रा दंखायो लहा गोजान बोरैबा हायलाबाथाय गैला नै गाखोनोसै दे जों नायलांबाय था एकदमबारे गोजौआव गाखोनोसै ओइस गिर जायगा संभाल लो अपने आप को गोजौआव गाखोबाय गासिबो गोजौआव नै भिउआ नायनानै ला बरियानो गाखोदों नै मा नै लामाया मावखे बिदि जानानै दं मा मोनदों नों बाव फैनानै गोसोखौ गोजोननाय मोनदों ओमफ्राय बरियाना नै लोगोफोर जायगाया ओरैजाय लहा दंजोब माखासे जाजोब्बाय आरोना नै बेसेबांबा गोलावानो जाबाय खिन्थु दाबो गोजौनिया जायाखै आरोना गायनाथ' जाजोब्बायानो फ्रायानो मोनसे मोननैल'सैसो खोमा लोगोफोर गोजौनिफ्राय भिउआ बेसेबां मोजां नुयो दैलामबारि बेसेबांबा गुवार खुरखाजोब्बाय फाग्ला दैया गावनि जायगाखौ फुवारनानै लाजोब्बाय बरिया जायगायानो फाग्लासिन बेफोरबा मा बुस्थु बेयाव मा बुस्थु नै बुस्थु बेलाय आसरितसो गिथाव बाथाव नै गोलैलांबा फाग्ला नै बेसेबां गोजौ बोरै मानो जाम्बा सियान एफोराव गोजौ बानायलाबायनांगौ दालांखौलाय
मा सानदों बिदि जागोन बियो जों दा माखासे मानसि फैबावदों आरोना जोंजों आं नोंसिनो देखायनो र' जों गासै 6 मेम्बार फैदों 6 मेम्बार ओमफ्राय नै ओरैजाय फट' लागासिनो माखासे पिपोल्स रिल्स बानायदों खोमा बिसोर रिल्स बिसोर फैफादों आरोना जों दा 6 जन आरोना लोगोफोर नै 6 जन मेम्बार नै ओरैजाय जोंजों दंफायो माखासे मानसिफोर ओमफ्राय ओरैबो नै सानै बिनानाव दं ओरै बिब' दं सासे नै ओमफ्राय ओरै मा होनांगौथाय बिसोरखौ जेबो मिथिला लोगोफोरानो जाबाय बिसोर ओरै जों बेरायफैदों नै बेसेबांबा गोजौआव र' जों दा नोंसिनो रिल्स खालामनानै देखायगोन दे लोगोफोर माने जों दा रिल्स बानायनायाव बेस्थ' आरोना नै गासिबो रिल्स बानायजोबदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासे नोंथांमोननि सिगाङाव जों गोदान भिडिअ लाबोबाय थागोन बिदिनो आरो नोंथांमोननि सिगाङाव जों गोदान सर्ट मुभि लाबोनो नाजागोन र' आंनि थांखियाल' जाफुंदों लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव जों गोदान सर्ट मुभि लाबोबाय थागोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाय साबस्क्राइब खालामाखै आरोबाव बेल आइकनखौ थुनानै ला होमबानो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयनिख्रुइ सिगां नुहैगोन आरोना गाइस जों दा रिल्स बागेरा बानायखांजोब्बाय जों दा बेक टु हम दा जों मिथिला थांफिनसै बेनिफ्राय मोनाबाय बोथोरा बेसेबांबा गोजान जायगानिफ्राय जों बे दालाङाव होसो फैबाय मोननैसो रिल्स खालामबाय ओमफ्राय थांफिनसै जों फाग्लासो मा खस्थ'नि थाबायबोखो जों ओमफ्राय जेबो मुलाम्फा गैया बाव दालाङाव बेखार मेंबायसो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो एसेनोसै आरो थेंक इउ गोदान भिडिअनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला होमबानो नुबाय थागोन गाइस जों दा बेक टु हम ओंखारबाय नै जों दा बसा ओंखारगासिनो बियो गोलैगोन ओंखारबाय नै लोगोफोर ओंखारबाय सासे ओंखारजेनबाय ओरै माखासे दंबावो नै फैगासिनो दासो